সমনীয়া সময়খিনি দিয়াৰ বাবে আমি পুনৰ নামৰ মাজলৈ যাবলৈ আগবাঢ়িছোঁ। हाय लोगोफोर नै दिनै आङो कावैमारियावहाय राग नायनो फैदों आरोना ओमफ्राय बेखौनो भिडिअ एसे खालामदों लोगोफोर नायलांफाबाय थादो बयबो अननानै आंनि भिडिअखौबो ओमफ्राय नै बेबायदि कृष्ण मोनसे मुर्ति खालामना दोनदों आरो जि गोजौखा आरोना ओमफ्राय समायनाथारबो ओमफ्राय नै बिसिंहाय माने दायो सोलिगासिनो आरोना स्टार्ट जाहांबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दायो नोंथांमोननोबो दिन्थिलांनोसै नायलांफाबाय थादो।
Salah dia tuh. Oh